दिनै शुक्रबार जोंनि 40 नं चिरांदुवार बियाबाव बे खुंग्रिं हालामावहाय मोनसे बिराद गिदिर बाजार जायोमोन। दुर्भाग्यजनक बे दिनैनि दिनाव बे हालामनि जि जौगानाय बे जौगानायखौ जों बयबो नुनो मोनदों। थांनाय 17 बोसोराव जोंनियाव बेफोरबायदि जौगानायखौ नुनो मोनाखैमोन। खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो बेफोरबायदि खना खनला हालामफ्रावबो जौगानायखौ जों मोननो हाबाय। नाथाय दुखुनांथावसिन बाथ्राया जादों दिनैनि दिनाव सोरबा दुष्कृतिकारिया फैनानै बे बाजारखौ लुट खालामफैनाया, बे बाजारावहाय फुंनि 5 बाजि 15-20 मिनिट बा रिंगानि गेजेरावहाय जा दुष्कृतिकारिया दखानि सासेखौ लुट खालामनानै फैसा लाना थांबाय 2 लाख। बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथाव बाथ्रा जादों। दाना खोन्थाया जादों जोंनि बर' समाजावहाय जौगानायखौ लुबैयो गोबां दंमारो, बेखौ दिनै जों प्रमान मोननो हादों। जेखियानो जायाथों, आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे हालामनि जौगानायखौ बयबो खौसेयै लैहोर लैहोर आखाइ हमलायनानै फैनानै जौगाहोनांगौ बेखौ खावलायदों। दिनैनि समसिम जेरै नोंथांमोना बे हालामनि मानसिफ्रा जौगाहोदोंमोन, इयुनावबो जौगालांबाय थानायनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो मिडियानि गेजेरजोंबो बे मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय, बेसेबां गिदिर थाखोनि दुष्कृतिकारियानो जायाथों, खोब खम समनि गेजेरावनो बिसोरखौ जों पानिशमेन्ट होनाय जागोन। बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव प्रतिश्रुति होबाय। सोरबायदि सुबुंनि दा रावनिबो सायाव बेफोरबायदि दाउट खालामनो हाया। प्रमान मोनोब्ला बिनि फिथाइखौ होखागोन जोङो। रावखौबो निमाहा होआ। बेवहाय XYZ जेखियानो थायाथों मानो जों रावखौबो निमाहा होआ, बिनि फिथाइखौ जों होखागोन। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।